जाबाय नै लोगोफोर लाज रोङिया बिनानावनि साइकेल सेनापति सार नै बियो नायनानैनो जानो लुबैजोब्बाय आं लोगोफोर माला मोनबावो दै होबावगो साइकेल सालायग्रानो बिहाबाय नै सनाफोर आं जेबो सङासै खालि आलु गुड मर्निं गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय सनाफोर दायो जोङो सनालजों आंजों बयस स्कुलनि फोथारावहाय जेरावहाय थाना खाथि बेयाव थांनो नागिरदों आरोना फिरफिलिया थिखोगोन नालाय ओमफ्राय मर्निंआवनो 7थायाव थिखोनो दायो 6:45 जाबाय आरोना जों दायो सनालजों आंजों थांनो आरोना रेडिनो दख'ना गानदों दे सनाफोर दख'ना बिदन ब्लाउस गोजा ओमफ्राय सादोर गुफुर जोमबाय आङो आंनाव इसिबां माने कालेक्सन गैया नालाय लोगोफोर बेनि थाखायनो बेखौनो गानबाय दे थांबाय थागोननि होनबा लोगोफोर सनाफोर सेन्देल सोलायनो थिनहरदों आं सनालिखौ दे गाखोदो जाबाय टाइम नै सनाफोर 6:49 जाबाय बास स्टेन्ड बारबोबाय जोङो दायो नै हनुमान मन्दिर मोनबाय चलो सनालि चलो सनाफोर आं बिदि आखाइजोंसो गारि सालायनो गियो सनाफोर दायो आङो सफैबाय आरोना जाथ'वाखै दाबो 7था जायाखै नालाय 10 मिनिट बाखि दंबावो ओमफ्राय एसे लेट जागोन खोमा दिदिनाव फन हरनो र' जिहेतु जोंनि गसाइगावनि टाउन दारगानि हिनजावनाव फन हरनो एसे आंनो मैया खोन्थादोंमोन आरोना 7थायाव होननानैहाय मेसेज हरनानै खोन्थाहरदोंमोन उन्दैफोर फैहांदों आरोना नै फैगोन दा दाबो इसिबां मानसि जायाखै आरोना मर्निंआव इसिबां जाया दा एसे जालाङो सानजौबासो दिदिखौ नेगासिनो आरोना फैगासिनो दं जों सफैग्रोबाय थाबनो बिसोर एसे बिसिना मालाय फिसायानो मिन्थिजोबखायो नालाय खिन्थु मैया मोनायाव आंखौ 7थायाव होननानै मेसेज खालामनानै दोनदों आरोना बेखायनो आङो थाब फैथारदों 7थायाव होनबाथ' बहा 7था जानो हा मिन्थिया नेबाय थानाय दे सनाफोर दा दिन्थिगोन आङो मबाइला बोरैबा फ्र नुदोंना आङो जेबो बिउटि प्लास गैया सनाफोर जाउन केमेरा बेनो ओमफ्राय मोखाङाबो ओरैबायदि पिम्पल्स जादोंना नै बुंनाङा आरोना अयथासार मोखांफ्रानो सिब्र' नुजोब्बाय बुस्थु बायदि ओरैबायदि पिम्पल्स जादोंना मर्निंआव सेरनासो फैदों आङो बेयावबो जादों माथो होनबावनो सिङाव जिरायफैबाय दायो जों सनाफोर ओमफ्राय बायद'बो दं आरोना ओंखायनो आं भिडिअ खालामाखै ओमफ्राय फट' खेबजानो थांदों बिबोसो भिडिअ लादों सेल्फि लानो हागोन आरोना सेल्फि लानो हागोन होनदां फट'फोर दाबो फैयाखै आरोना 8:30 जासिगोन खोमा टाइमा इयाव मानसिफोर फैहांदों आरो एसे मबाइलाबो दाम गोसानि नालाय मोजां नुवा फट' खेबजागासिनो दं बिसि फिसायनो बिसोरबो फैजोब्बाय हाबफैजोब्बाय दाबो हाबफैजोबाखै माखासेफ्रा Ladies and gentlemen, today the 15th August 2020. खाथियाव फैथारबाय नेसनेल गारिया कैसे रखी थी उनकी
जा मोजां साजायखादों नों फसायाखै सनालि गारिखौ फसायदों India celebrates the 79th Independence Day. The nation has achieved independence on 15 August 1947. And today we reached Gossaigaon. आरो दिनैनि बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै पुरा गरम लाग्छ दिनैनि बे मार्च पास्ट पेराव बाहागो लादों अयथासार गरमथार अभारनो बिथांमोना दानो गेलेग्रा फोथारनि सिङाव रेडि मोनसे गरमा अभार गरम আৰু মুখ্য অতিথিয়ে আমাৰ মাৰ্চ পাষ্টত অংশগ্ৰহণকাৰী দলসমূহক অভিবাদন জনোৱা গ্ৰহণ কৰাৰ বাবে এতিয়া তেওঁলোকৰ দিশে আগবাঢ়িছে আৰু তেওঁক সহযোগ কৰিছে গোসাইগাঁও মহকুমা আৰক্ষী বিষয়া শ্ৰীযুত হীৰেন কুমাৰ ডেকা ডাঙৰীয়াই স্বাধীনতা দিৱসৰ শুভেচ্ছা আৰু ওলগ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সকলোকে আমাৰ সমূহ কাৰ্যসূচীত সহযোগ কৰাৰ বাবে ধৈৰ্য সহকাৰে আহ্বান জনাইছোঁ ধন্যবাদ गिदिंगासिनो दं आरोना नै बिसोर दायो सेनापति सार नै बियो बैयो हिन्जाव भिडिअ बानायगासिनो दङ ओंखारबाय नै है फाथैलाबायहाय फिसा खर'फोरखौनो गोलैबाय बिबा बैयाव गोलैदों बैयाव लानानै थांबाय सरदार गोसाईगांववासी राइज नमस्कार खुलुमबाय गोलैदोंमोन बैयाव लानानै थांबाय सानै गोलैबाय दिवस उद्यापन आज यही
Chơi. Chơi. Vậy cho nó lị. Kupra nagara men saja. Dasar korom these korom jengai. Hala. Hala. Malai ni sada si dela main dan hala main. उन्नति बात मुकली কৰিব লাগিব কাৰণ একতাৰ দ্বাৰা হি উন্নতি সম্ভৱ গতিকে আজি অনুষ্ঠানৰ অন্যতম আকৰ্ষণ গোসাইগাঁও বিভিন্ন মাৰ্চ পাষ্ট অনুষ্ঠান আৰু আজি এই মাৰ্চ পাষ্ট অনুষ্ঠানৰ নেতৃত্ব বহন কৰিছে অসম আৰক্ষীৰ সহকাৰী উপ পৰিদৰ্শক সেকেন্ড কামান্ড কৰিছে হাবিলদাৰ আজিজুল ৰহমান ভূঞা প্ৰথমতে আছে অসম আৰক্ষীৰ জোৱানসকলৰ দল হাবিলদাৰ আজিজুল ৰহমান ভূঞা Naipwibai sini diikuti kurang sesan Naipwibai Malas masa pahamilan ada diikuti ini Masa gak apa dan iya setanda
नै सनाफोर नायलाय नैबेयाव सैमाया माबायदि गिदिं गिदिं खारफायो जा नोगोद मिनिखादों आङो ओमफ्राय मा होनो गानसोना लोगोफोर बिनि थाखायनो आङो मिउट खालामबाय दे बेखौ बे गानखौहाय ओमफ्राय ओरैबायदि इन्ट्रेस्ट जादों आरोना मोजां मोसादोंमोन उन्दैफ्रा ओमफ्राय सैमाया होगारहरजायो बेसेरा नै फंकसदाया नायानो मोसानो फैबावबाय PM3 Gossaigaon Girls High School ছাত্ৰীসকলক বাগৰুম্বা নৃত্য প্ৰদৰ্শনৰ বাবে बागुरुम्बा मोसाग्राफोरनि सनाफोर आङो दायो न'आव थांनो ओंखारबायमोन आरोना ओमफ्राय मिउजिक दामबाय थानायखाय आङो बेखौबो मिउट खालामनो गोनां जाबाय ओमफ्राय मोजां गान मोसागासिनो दंमोन आरोना ओमफ्राय आं माने टाइमबो जाबायमोन नालाय बेनि थाखायनो आङो फैबाय आरोना न'आवहाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो जेबो सङाखैमोन नालाय ओमफ्राय हासबेन्डआथ' सिखाङाखैना डिउटि मारिनानै ओरैनोबाबोथ' 11थायाव सिखांगोन ओमफ्राय 10:30 जाबायमोन नालाय बेनि थाखायनो आङो फैबाय दे सनाफोर नायलांदो लामायावहाय माबायदि मानसि अयथासार मानसि आरोना ससे नायलांदो बागदावलायनायनो गारिया नैबेयावनो दं जोंना थांनोसै जोङो थांसै माबा जालाङो ओंखाम उखैनो हालानो सनालिया मर्निं जेबो जाबोआखैना ओमफ्राय माबा जालांसै र' बाजारावहाय दा बिदानबो लानानै थांसै आरोना न'आव थांग्रोनोसै न'आव माबा जोङो फुरि जालांनो नागिरबाय सनालिजों जोबजायाखै सनालिया दहाय लादु सारा थामदार गैया लादु होबाय no खन्थि जादे सैनानै आखाइजों लाबावग्रा हादासो जोबजाबावो जादों जोबजायाखै Oh, puri kamu. Bisa. Oh, bisa. Saya. Saya jalan जेबो जाबोआखै फुङावबो दायो सानैबो सिखांबाय डाइरेक्ट दुगैबाय दुगैनानै देलायनानै फैबाय आरोना माने 7थायावनो जायो होननाय जोंना ओजोंहाय 8:30 बारबावदोंसो 8:45 ना 50 जालायलायदों आरोना होमबासो जादों 9थायानो सानदो ओमफ्राय जों आयु 1 घन्टानिबानो फैदों 1 घन्टा 1.5 घन्टासो लेट जाबाय नोंनि गस्लानो नांजोब्बाय बियो जानोसै ओमफ्राय जानोबो माबाफोर लानानै थांसै बिदि मालायसिनो बारा मोजां जाबाय ओरैबायदि बिहिरना लामायाव भिडिअ बानायबोनो सानदोंमोन आं खिन्थु बिहिरनि थाखाय बानायबोनो हायासै आरोना दायो जानानै थांसै फुरि सफैबाय दे जोंना गरम गरम ओंख्रि फुरि फुरि मोनजासिगोन जोंहा गरमथार ओंख्रिया ओमफ्राय ओरैबायदि मानसि आरोना दिनै दखानफोरा ओरैबायदि मानसि गोजा जेरावबो बेयावबो मानसिफ्रा ओंख्रिया गरमथार ना फुरियासो गरम नङा जानो हायो आरो मोखां नायब्रा अरसेसो गाज्रि नुखादों पिम्पल जानानै जेबो नोंना फिथरानो जानो रोङाबा
बेदर लानानै थांसै बेदर जाहैसै एगोटे दिसे माने कि मामी एगोटे के हारसिंल' जाया दे बोरायबो लानानै थाङो आं अननाय खालामा आरो बे पुरि माने थावनि जिनिस जानो मोजां मोना आं बेनो माबा गोदै लानानै थांगोन आरो ना दा खालाखानफोर नङाबा मालाय सब लानानै थांगोन आं खालाखानखौबो मोजां मोनो बियो जानो गाइखेरनिखौ मोजां मोनो आरो ना थांफैनो हाखालामोन आं उदैयाबो गारगार जोबबायमोन जायैखौ दोन आंनो दा दख'ना हरगौलायदोंमोन बेयो दोनदो दा हरसै जायैखौ दोन बेयावनो आलु बासिनाबो दं रेडि जागासै दे सनाफोर न'आव सफैबाय लोगोफोर ड्रेस गानसा लानोसै गरमाव आं मालाखौनो गाननो हाया ओमफ्राय गानलांबाय दे होनबाबो गाज्रि लांदांदां दख'ना गानबाथाय बोरैबा नुनायखाय ओमफ्राय आं टाउनदार गाननि हिन्जावजोंसो थाफादों नालाय बिनि थाखायनो उसुबिदा मोननानै गानलांबाय आरोना आङो एसे दा लोगो मोनफिनगोन दे सनाफोर ड्रेसखौ लागासै र' ओंखाम ओंख्रि संनोसै जेबो संलांखायाखै मर्निंआव दा लोगो मोनफिनगोन र' सनाफोर दे ओमफ्राय आंबो आयौ दख'नाया आंना बिदियावनो जायो दा स्कुटियाव नांथालायबाय बिदियावनो गारिनि माबा माबि कालार थाव नांलाजोबसै नैयो बेदर बोरमा बेदर लाबोदों आङो ओमफ्राय नै बियो बेरायनो थाखाय जाग्रा मालायसो मोनसे मिस्टि मोनसे लाबोनानै होबाय आङो दा मिस्टिखौ बे जायाबा जों जागोन आरोना मालाय सोबा खिन्थु बेनि फेभरेट आरो बारा मोजां नङाबाबो लाबोनानै होबाय आं माने बिराद बिहिर बैयाव लायनो सानदोंमोन आं ओमफ्राय टाइमबो गैला आरो 10:30 बारबाय 11ता जानोसै जेबो सङाखैना संनोसै लोगोफोर ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' सनाफोर बोरमा बेदरखौ सुनानै लाबाय आङो बेखौ सुखांना लाबाय ओमफ्राय नै बिसोरखौ हानानै सुनांगौ पियासखौ आं बेयावबो लगायनानै होगोन आरो एसे माने थावआवबो होगोन आं बानायनानै लागोन दे सनाफोर सनालिनी itu साइकेल ना किबा स्कुटार सनालिनी स्कुटार पार्सेल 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 प्लेट लायथां सनालि प्लेट आयौ रेक्सुनि पेडिग्रि जानाय प्लेट आंनो दावराव जानाया दा रायजागोन नोङो दादाजों सिखाङाखै आरो बिदा नाइट डिउटि मारिनानै मासिम रायजाबाय नै रेक्सुनि पेडिग्रि जानाया आं जिनि माबा माबि रेडि खालामदों मस्ला आरि ओंख्रि संनो थाखाय थाब्लाबो संनो टाइम गैला आंहा अपेन खालामनि ओरैजाय नैबे माबा दंहाय र' होमबालाय ओरैजाय बिसिनोसै ओरैजाय बिसिला र' आं बानायनो र' आं बख'गोरनिलै जाथ'ला नै बेखौनो बिसिबाय हमथा दे मोजां हमथाब्रा नों गाहायाव जाल्ला दे जाल्ला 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 दे वाव वाव गालाय बेखौल'बा आं गालाय बोखारदो दे आं बाहाय सोनानै दोनफिनगोन रुख' रे रुख' गाज्रि जागोन र' मोजां नङाबा रिटार्न खालामफिननांगौ रिटार्न खालामनाङा दे हमथा बे बक्सा गोरानो गोरा हमब्रा थोस सनालिया माखौ जायोथाय ओंखामखौनो इस आयै आयै बानायनांगौसो र' दा बानायसै ए बानायनाङा दा डाइरेक्ट र' आयौ थिखोनो हायाहाय र' मारै बानायो दा खालामलाबाय गाज्रि जागोन र' आङो ओंख्रि संग्रोसै जाला दा बानायबाय थानोसै नै बेनो पार्सेला सनालिनि स्कुटार पार्सेला र'दे सनाफोर आं खामानि मावगासिनो
नै सनाफोर बोरमा बेदराव आं गासिबो मस्ला आरिखौ होनानै लाजोबखाबाय ओमफ्राय दायो लगायना लानि आरोना एसे थावबो लुनानै होदों आं ओमफ्राय दसे दोनथ'गोन आरोना आं बेखौ एसे मानि हाबहाबथों मस्ला मस्लिफ्रा बिनिफ्राय आङो मा होनो रेडि खालामग्रोजोबबाय आरोना ओंखाम जाननानै लाग्रोसै आंनि संनायनि स्टाइल दे सनाफोर बेयाव आं गरम मस्ला जिरा गुरा गासिबो होजोब्बाय आरोना बेयावहाय मा होनांगौ बोरमा बेदराव मस्लाखौ बेयाव होजोबखाबाय ग्रेटाराव होनानैहाय आरामसे लगायबाय आरोना आलुखौबो टमेट' थाइनै होदों आङो संख्रि हालदै बानलु गासिबो होजोब्बाय आरोना सनाफोर पियासखौबो एसे होफादों आं बेयाव ओमफ्राय नैबेखौहाय थावआव एवगोन आं सोर सोर माबायदि सङो खोन्थाहर दे आं खिन्थु बिदि सङो आरोना इन्डिपेन्डेन्स डेनि दिनै बोरमा बेदर जाबाय आरोना जोंहा नै संना लागोन दे थाव होना लाबाय आं नै सनाफोर एसे गोथोंसै र' एसे बुरजा होबाय दे बोरमा बेदराव थावखौ एसे मोजां होआबा मानि सुखुवा आरोना नै एसेबां बुरजाद्रायबो नङा आरोना नै एसे होबाय आं थावा गोबाय आरोना ओमफ्राय नै बिसोरखौ हरबाय आङो बेयाव जिरा ओमफ्राय एलाइसि लं पियास होबाय आं पियास बारा खाथियावबो थाजायाहाय बेरो सनाफोर बेदरखौ होबाय आं देखायासै बेदरखौ होनायखौ मानो होनब्ला केमेरा हमग्रा गैया रावबो मोजां गोदौखासै दे थाब गोदौगोराबा मोजां नुनाय नङा आरोना दासो होदों नालाय आङो गोदौबाय टमेट' आरामसे माने गलिहांबाय आरोना मस्लाखौ मोजां माने बेयाव फोथैखायाबा मोनामो आरो एरबावगोन आं बेखौ टेस्टिल' नुखायो दा नायनानै सनाफोर जानायावबो बेबायदिनो टेस्टि नुगोन आरो माने मोनजागोन आरोना जेरखम नुनायाव टेस्टि नुदों जानायावबो टेस्टि जागोन ओंखाम फैबाय ओंखाम इसिबां उखैयाखै आरोना मानो होनबा परथाथ' नंला फुरि जाबोबाय नालाय बिनि थाखायनो इसिबां उखैयाखै दायो जल्दि संना लानोसै बेनिफ्राय जानो लुगैबाय आरोना उखैयाखैबाबो लुगैनायजोंनो उखैजोब्बाय बोरमा बेदर जानो लुगैनानै ओंखामाबो दासो जानदों माथो होनबावनो संना लाग्रोसै दा देखायगोन र' सनालिनि साइकेल बानायनांगौ फाइनालि नै सनाफोर जाबाय र' कमप्लिट जाबाय आरोना नै सलायखै सेन्देल गाननानै सलायाथ' ओरै गादो ओरै आथिं थोंसेजों मोननैबो गाखोजाबा बायजोबगोन आथिं मोनसेजों ओरै नारग्रासो ओरै गानानै ओरै नारग्रासो आथिंजों उल्था सालायो साइकेलखौनो बै आगदाजोंसो फैनांगौ दा जाम्बिलाय ओरै बै आथिंखौसो बाव होनांगौ हरो मानो उल्था सलायनांगौ औ बिजोंसो सलाय दा दे सलायबोदो दे सलायबोदो साइकेल सालायग्रानो बे माबा स्कुटारनो मोजां मोनबाय बिदि जाहैबाय आरो मानो मालाय सारनायखौ नानांगौ जाखो दावरा ओंख्रिया दाबो मोनालै बोरमा बेदरा संनाय जोंना जानो लुगैबाय रानबायानो एसे दंबावो बोरमा आलु सिटिमारि होबाय आङो खेनथाम खेनब्रै एसे ग्रेभिखौ दोनगोन आरोना एसे राननो नांगौ नै दाबो एसे ज'रैनो दं नालाय एसे रानबाथाय आं खांसिगोन ओंखाम जासिगोनबो टाइमाबो जि जाबाय मालानो लाज रोङिया बिनानावनि साइकेल नालाय बायगोन पागल माने सेन्देल गाननानै गाखोखो मालाय
आथिं गोजासो गाखोयो नालाय जि गोदावसो रावसो बाथ्रा रेक्सुखौ दहाय थिखोबाय आं गाखोनो रोङाब्रा रेक्सुआ अखा हानानै सिखौ थिखोजोब्बाय आं नै बेयावसो दोनबाय आङो बे ब्रेकखासोब्रा बेयाव हमबा बेसो दाउन जाखायोबा बेनो ब्रेक बिलाय बेनो ब्रेक मानो खालामनांगौ गाज्रि जायो होलाय गोरलै बोराया बास्लाबा नै सनाफोर आं जेबो सङासै खालि आलु बोरमा बेदर बेनो हा बेबो ना जोंनिखाना जानोसै आरोना नै रेडि गोरलै बायदि बिनानाव नों साइकेलखौ सालायदो हटेलनि ओंखाम ना सनालि नंगौना नङा Wow, hotelnya bagus kan? Hotelnya kemana? Piknik baik di Mari ya. Tali mana ku? Tali saya, tali ku nan lah malai. Yang sudah bangun lalu nama sana ini. Berada? Sana lah ni sih. Wah, masih mama aku kena. Kenapa lemah kan? Berada, tali ada luncang. Masuk. Tahu orang hai sudah tak apa. Sampai nak tali ya? Sampai. Kamu nak sampai nak tali ya? Ini nang buat jenis mana tu lah? Apa ya? Christian Kita dah. kalau apa ni yang berjadi kan? Christian dah berapa ni? Ni, lupa. Kalau kau dia, mata guli berjadi ke berapa? Ya. Guli berjadi mata beli. Tak hotel lu, kan hotel. Ada. Hotel aku kan tu. Apa tahu hotel ni berjadi soalan cakap apa yang ni, maka. Oh, hotel aku kan tu. Bahai. Hah? Dia sini hotel deh, na iba deh. Mabini. Hah? Mabini. Sini? Mabini hotel. Hotel ni ya, cakap tahu tak? Ini saya iba Mabini hotel aku. Soalnya ini Mabini hotel lah.ที่จริงใครได้บาเบียเป็นเหมือนเป็นตัว Aku macam gol borong kan? หรือจังบราทัชมาจังกอลบอรอนคือเลยคำก็เทคนิคสัลลัด Piknik juga piknik. โอ้พิกนิกพิกนิกขนาดไหนตัวอย่างนี้เลย Boleh teknik sih. Piknik cuma dengar. มาแล้วพิกนิกขึ้นไหนข้างไหนเทคนิคขึ้นไหนไหน Piknik kan kan. Videodan bemurum şu. Müziğim şu. ไม่จำยางมือจำเสียเอ๊ะข้างหน้าสิจ่ายเยอะกว่าวันนั้นเนี่ย Murum şu. Murum jadi nama. ใช่มาแค่พูดมาเป็นตัวเราแล้วมือจำสุด Rakyat di bawah sana. สาวเราชื่ออะไรहायो सनाफोर ओंखाम जाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय ओरैबायदि मेंबाय जाखांनानै सुखांबाय बिनिफ्राय ओमफ्रायो जिबो सुबाय आङो ओमफ्राय सनालिया साइकेल गेलेदोंनो जि खोन्थागासिनो दङ मालाय ओमफ्राय ब्लगखौ बेसेबां गोलाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो फोजोबसै बिराद मेंबाय एसे रेस्ट लानोसै संबाय खावबाय जाबाय मेंग्रुजोब्बाय आरोना ओमफ्राय खर'ना खानाया मोखाङा आंनानो एकदम पिम्पल्स गोजा जोबनो ओरैबायदि बुजोबदों उन्दुनाय थिग गैया मैया मोनायाव एसे लेट जादों आरोना माने आं भिडिअ माबा बानायबाय थादोंमोन बिनि थाखायनो स' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर बाय बाय